खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो बड' हेल्प डेस्क चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि गेजेराव दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि थार्ड सेमनि एडमिट कार्डखौ बोरै डाउनलड खालामो बेनि सायाव भिडिअ लानानै फैदों। भिडिअखौ जोबजासिम नायलां। आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेल दिनैसो गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननिसिम थाबैनो सहैयो। नोंथांमोना गिबियावनो जिखुनु ब्राउजार एपखौ ओपन खालामदो, ओमफ्राय बेयाव BDUexam.in होननानै सार्च खालाम। दानिया सार्च खालामखांनायनि उनाव नोंथांनि गेजेराव बेबायदि इन्टारफेस नुजागोन। नोंथाङा बेयाव गाहायसिनथाराव नुनो मोन्दों थार्ड सेमिस्टार रेगुलार बेच। नोंथाङा बेयाव थुनानै होबानो जाबाय। बेयाव थुना होखांनायनि उनाव नोंथांनि गेजेराव बेबायदि नुजागोन। नोंथाङा नटिस बर्ड नुनो मोन्दों। डाउनलड इउजार मेनुएल फर स्टुडेन्ट पर्टेल, नोंथाङा बेनि गाहायाव नुनो मोन्दों स्टुडेन्ट एडमिट कार्ड डाउनलड। बेयाव थुना होबानो जाबाय। डाउनलड अपसनाव थुना होखांनायनि उनाव नोंथांनि गेजेराव बेबायदि नुजागोन स्टुडेन्ट लगइन। दानिया नोंथाङा लगइन खालामनांगौ। दानिया नोंथाङा नोंथांनि कर्सखौ सेलेक्ट खालामदो। बेनि उनाव सेमिस्टारखौ सेलेक्ट खालामदो। बेनि उनाव इउजार आइडि सेलेक्ट खालामदो, ओमफ्राय रल नाम्बार। नोंथांमोना जुदि इउजार आइडिखौ मिथियाखैब्ला दाखालि बावैसो थार्ड सेमाव फर्म फिलआप खालामनाय नोंथांमोना बे फर्माव नुनो मोनगोन। नोंथांनि इउजार आइडि आरो रल नाम्बारखौ नुनो मोनगोन। आं फिलआप खालामनोसै। दानिया नोंथाङा फिलआप खालामखांनायनि उनाव बे गाहायनि साबमिट बटनाव थुना होबानो जाबाय। साबमिट बटनाव थुना होखांनायनि उनाव नोंथांनि गेजेराव बेबायदि नुजागोन स्टुडेन्ट डिटेल्स, कर्स नेम, सेमिस्टार, एग्जाम टाइप, केन्डिडेट नेम, रल नाम्बार, रिएक्सन। बेयाव नोंथाङा नुनो मोन्दों डाउनलड। बे डाउनलड अपसनाव थुनानै होदो। दानिया नोंथाङा डाउनलड खालामनानै लानाय एडमिट कार्डखौ माबायदि अपेन खालामगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बेबायदियैनो नोंथाङा नोंथांनि एडमिट कार्डखौ गावनि मबाइलजोंनो डाउनलड खालामनानै लानो हागोन। गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांनायनि थाखाय। आसा खालामो भिडिअ नोंथांमोननि थाखाय एसेब्लाबो हेल्पफुल जादों।